खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लि स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि बड'लेण्ड बुब्लि नायबाय थानो थाखाय नोंथांमोनखौ साबायखर सुबुंजों सुबुं मदद होलायनाया सुबुंनि मोनसे धोरोम बावैसो सिगाङाव ULB-नि नंखाय दायाव एनकाउन्टार जानाय जोंसार मोसाहारि आरो जनक कुमार ब्रह्मनि नखराव मुंदांखा महरगिरि रिया ब्रह्म आरो सुखबीर खारजिया नुजाथि हैदों बिथांमोना दुखुथिया नखराव नुजाथि हैनानै गोबां दुखु मोननायखौ फोरमायदों आरो बिथांमोननि हालोदखौ नुनानै बिथांमोना दुखुखौ फोरमायदों बिथांमोना खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों दि दायनिगिरिखौ थामहिनबा दुखुथिया नखरआ थार बिजिरनायखौ मोननांगौ होननानै बिथांमोना फोरमायदों लोगोसेनो दुखुथिया नखराव बिथांमोना बाहागीदार जानानै बिथांमोना एसे अनसुंथाइ होनायखौ नुनो मोनदों बे समाव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव मुंदांखा महरगिरि रिया ब्रह्म आरो फावखुंगुर बिथां सुखबीर खारजिया मा फोरमायदों नोंथांमोननि सिगाङाव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों मोनथिहोनि माबोरैहाय नोंथाङा माने फिलिंस जादों आंथ' नुफैनानै दा आं बांसिन दुखु मोनदों ओरैनो ससियेल मिडियायाव नुनानै आं जोबोद दुखु मोनबाय थाखादोंमोन बिदि दुखुथिया नखरखौ दा फैनानै नुफिननानै आरो आं बांसिन गोसोआव जोबोद दुखु मोननाय फैदों आरो दिनै बिथांनि बागै माबायदिहाय जास्टिसनि बागै फोरमायनो आं बेखौनो लुबैयो थाबैनो जोङो जास्टिसखौ मोननो हाथों ओमफ्राय नोंथांनिफ्राय माबाफोर सहाय बेबायदि आं दा आंनि टिमखौ आं आरबि फिल्म प्रडाक्सननिफ्राय फैदों ओंखायनो बे दुखुथिया नखरनो आङो जा हायो एसे आं अनसुंथाइ होफैबाय आरो जाय जाथाया जोंनि बर' हारिनि गेजेराव फिन जाफिननो नांलामोन दा सोरनि फाव फान्दायनायाव जानानै थांखो जोबोद दुखुनि बाथ्रा नखरखौ नायफैनानै जोबोद दुखु मोनदों आरो जाय भिक्टिमा बेबायदि दुखुखौ उन्दै समावनो नै बिफायाखौ सिनायस'यै समाव बेबायदि बिफा गोमाजानांबाय हिन्जावा फिसाय गोमाजानांबाय बे दुखुथिया नखरा जाहाथे थाबैनो मोनसे थार बिजिरनाय जास्टिसखौ मोनो बिनि थाखाय आङो सोरखारनि जाय आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा आरो जोंनि BTC-नि चिफ प्रमद बर' सारनिसिम बेखौनो खावलायो जाहाथे नखरा थाबैनो बे थार नायबिजिरनायखौ बिजिरनानै थाबैनो बिसोरनो मोनसे जास्टिसखौ होयो बेखौनो खावलायनाय थाबाय बिथां जोंसार मोसाहारिनि बिखायाव 15 साननि गथ' दङ माबायदिहाय फोरमायनो सानदों दा जोंथ' गोसोआव दुखु मोनदोंब्लाबो जेनेबा जायहा सैनांनानै दङ जायनि देहाया गोख्रोङानो जाजोबाखैमोन बे समाव 15 दिन 15 साननि गेजेराव दा गावनो सासे माने लोरबां फिजिकेलि लोरबां समाव आरोबाव मेन्टेलि बेफोरबायदि जा मेन्टेलि माबाखौ लानांबाय बियो बिनि गोसोआवसो दंसै आं बेफोरखौ बांद्राय माबानो थांला गोथौसिम जायखिजाया दा जोङो खुदिया सासे दङ दा बे खुदियाखौ दा फेदेरनानै बिनि एजुकेसन गासिबो बिनि जि लाइफनि जेसेबां नांगौ बेखौ मोजां फेदेरलांनो थाखाय बेफोर गासिखौबो जों बयबो ज' लोगो नांनानै जों नायलांनांगोन आरो बेल' नङा गोबां बिदिनो गथ'फोर दंबावो जोंनि बर' ससाइटियाव बेफोरखौबो जों बयबो ज' लोगो नांनानै नायलांनांगोन आरो आं बेखौल' बुंनो सानो बाखि आं बांद्राय गोथौसिम बुंथ'ला आरो